गिबि गिबि आङो बर' समाजनि मानगोनां आफादगिरि गासिबो कर्मि बिथांमोनखौ धन्यबाद होबाय। जों बिटिसिआव गोदान सरकार जिरायनाय लोगो लोगो जिहेतु जोंहा बर' समाजा जिरायसालि गैयामोन, बेनि थाखायनो जों गोसोखांनानै बावहाय आइबिनिफ्राय 50 लाख थाखा होनाय जाबाय। आसा खालामदों बे साक्सेस जानाय नङा आरो फैबाय थानाय समाव बेखौ एक्सटेनसन खालामनो थाखाय जों जेब्लाबो थियारि आरो बेखौ मावनो थाखाय जोङो मावबाय थागोन आरो मानगोनां बिथां हाग्रामा महिलारि बिथांजों जोङो सावरायनानै बे न'खौ मारै साबसिन हामसिन खालामनो हायो बेखौ सावरायगोन आरो फैबाय थानाय समाव मोजाङैनो नुहोनो थाखाय जोङो सेस्था खालामगोन। बे न'आव मावफुंजानायनि उनाव माबायदि सुबिदा जागोन बिथांमोननि थाखाय? बेवहाय जोंहा सेन्ट्रेल कमिटि, डिस्ट्रिक्ट कमिटि, आनसलिक कमिटि मोनथामबो जिरायनो हागोन आरो बेनिफ्रायनो जोंनि बर' जाथिनि समाजारि बिथिं गासिबो कालसारेल बिथिं बिथांमोना मोनफा नङा मोनफा खामानि मावबाय थानायाव हेफाजाब होगोन। बेथ' जोंनि मोनसे जारिमिनारि सान, खारन गाबोन ग्रिनफिल्ड बिटिसि ग्रिनफिल्डआव बिथाङा नुजाफैगोन 1:30 बाजियाव। बिथांखौ वेलकाम खालामनो थाखाय जोंनि बिटिसिनि गासिबो जाथि बिभिन्न जाथि जनगोष्ठीफ्रा दिनै ज' जानानै गोबां मानसि जेरै जों एक्सपेक्ट खालामदों बेनिफ्राय बांसिन मानसि नुजानो थाखाय जों थियारि आरो बेनि थाखाय एखे खामानि मावगासिनो दं आरो मावनाया दिनै जोबसिगोन। रायजो राजाफोरनिसिम मा खावलायगोन? आं बेखौनो खावलायगोन जाहाथे रायजो राजाफ्रा बिथांमोना जिहेतु भारतनि गाहाय मन्थ्रियानो जोंनि गेजेराव नुजाफैगोन, जाय बिथांखौ जों सम मोना आरो बे सम होनायनि थाखाय बिथांखौ धन्यबाद होबाय आरो जोंनि रायजो राजाखौ बयखौबो खावलायबाय जाहाथे बयबो फैनानै बिथांनि जे पाब्लिक मिटिं जे माखासे इन'ग्रेसन बेवहाय नुजाफैनो थाखाय आं बयखौबो खावलायबाय। बिटिसि हालामनि थाखाय माबाफोर मोजां जर'खा मोजां रादाब फोसावलांगोननि आसा दं? निस्सय होलांगोन, मानसि गिदिराथ' ओरैनो फैया, माबा मोनसेथ' होखागोन। गाबोन नुसिगोन आरो 1:30 बाजियाव नोंथांमोना नुसिगोन आरो नोंथांमोना प्रसार खालामनो हागोन।